जों हिनजावफ्रा सोरखौ मोनगोन ओमफ्राय रोन्दाफोर बुन्दा दाउला बैथाला कौन है ये लोग कहां से आते हैं रोन्दाफोर बुन्दा दाउला बैथाला आंथ' आरो सन्देहसो दंसै रायजोफोर बिसोर सिख्लाफोरखौ बेफोरखौनो खोन्थालानो लाजोबखाबायब्लालाय आरो लोगोसेनो हाबा जायोबाबो बेखौबो खोन्थागोनसो नामाथाय पाब्लिकफोरनि गेजेराव दे सलायबाय दे नों खोन्थालाय बिसोर सिख्लाफ्रा मा जातनि सिख्ला बिसोरो आरो लोगोसेनो फार्स्ट हेन्ड सेकेन्ड हेन्ड थार्ड हेन्ड फोर्थ हेन्ड फाइभ हेन्ड बबेनि सिख्ला बिसोरलाय दे नोंथाङा खोन्थादो दानिया तो बरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि आरो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थामनेलनानै मिथिखाबायानो जे फेसबुकाव मा सोलिगासिनो दङ आरो लोगोसेनो गासै ग्रुपावनो बे भिडिअल' शेयार जागासिनो बे भिडिअल' शेयार जागासिनो तो बेफोरखौ सावरायनायनि सिगांनो नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट खालामनाय जायो तो नोंथांमोना मिथिखायो जे आंनि मेन चेनेलाव गोबां सम जाबाय भिडिअ फैया तो माखासे रिजननि थाखाय फैनो हायाखै बे रिजननि थाखाय आरो लोगोसेनो आं इउट्युबनिफ्राय बेसेबां रां खामायनो हाखो दासिमहालागै बेखौ आङो सेकेन्ड चेनेलाव आपल'ड खालामनानै होदों नोंथांमोना नायनो होननायखाय तो नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामहैनानै लाबानो जाबाय आंनि सेकेन्ड चेनेलखौ तो बिदिब्ला जोङो फैफिनसै टपिकआव तो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव थानाय सिख्ला सानैनि भिडिअखौ नोंथांमोना गोबां नुखाबायानो आरोना ओमफ्राय मानो ब्रेकआप खालामो जों अरे कहना क्या चाहते हो हिनजावफ्रा सोरखौ मोनगोन ओमफ्राय रोन्दाफोर बुन्दा दाउला बैथाला तो जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा जादों आरोना बर' सिख्लाफोरनि थाखाय दायो साननो गोनां बाथ्रा जादों तो बोराय बुरैखौथ' बुंनोनो नांला आरो सेंग्रा सिख्ला माखासेखौथ' बुंखानोनो नांला दिनैनो गोदान गाबोननो गोदान ब्लड खारलांगासिनो बेफोरनि निउसनि सायाव जों जेबोखौनो बुंथ'बावला नाथाय दायो नैबेयावनो मोनसे बेफोरो इमान जे कमेन्ट सेक्सनफ्राव इमान जे गाज्रि राव होजायो इमान गोबां बेफोरबायदि गोबांनो शेयार खालामनायाव गोबां गाज्रि राव रायदों गोबां बाथ्रा बुंदों गोबां सुबुङा नाथाय बेफोरनाव माने हाबहैगोन ना हाबहैया आं सन्देहसो दं दाना नाथाय आं नुहुरदों आरोना मोनसे खोथा थारैनो नंमारगौ खोमा माने फेमास जानोबा थारैनो भाइरेल जानांगौ गाज्रि राव बुंनांगौ आरो लोगोसेनो गाज्रि ड्रेस गाननानै देखायनांगौ होमबानो पाब्लिकआ सापर्ट होयो तुमसे ना हो पाएगा जों पाब्लिकफ्राबो एसे साननांगोन जाहाथे माने बेफोरसो माने जायफोर माने जोंनियाव गोबां दङ इउटुबारफोर जायफोर इउटुबारफ्रा माने गोबां खस्थ' खालाममारदों आरोना एजुकेशननि बेलायाव आरो जोंखौ गोबां फोरोंदों आरोना नाथाय बेफोरखौसो साबस्क्राइब खालामबावा पाब्लिकआबो नाथाय बेफोरखौ साबस्क्राइब खालामबावगोन आरोना बड़ा हरामी हो बेटा आं बे बेलायाव बेखौनो बुंगोन जे नोंथांमोनाबो मान सन्मान दं अबसे नोंथांमोनाबो एसे गावनि मान सन्मानखौ सानबानो जाबाय सिख्लाफ्राबो नङाबा नोंथांमोन सासेनि थाखाय गासै बर' सिख्लाया बदनाम जाफायो नङा होमबा खिन्थु मोनसे खोथा रायजोफोर बिथांमोनाथ' मा जागोन आं मिथिथ'ला तो जिखियानो जाया मानो जोंफोर मा जाबावगोन सलायबाय जों मा 4 हेन्ड 5 हेन्डखौसो मोनसिगोन नामा जोंलाय जिखियानो जाया मानो आरो जोंहा गोरों गोराफ्रा बुंखायो नोंथांमोना सेलेब्रिटि जानोबालाय नै एबा नोंथांमोना फेमास जानोबा भाइरेल जानांगौ होननानै आखुआनो जागासिनो एग्जाम्पलाव नै ओरै दं आरो लोगोसेनो जोंहा सलायबाया मोनसे भिडिअ लाबोबावदों नै बेखौ नायनो बिदिब्ला अरे भाई क्या बात है यार अच्छा बानायसो बारा दङ होननानै देखायबाय थाना जों सिंगेलफ्रा बिराद मेगन सायो आरो दुखुबो मोनो समझ रहे हो आप आरो लोगोसे बे मा बेलाय अरे भाई नों खालामनालाय खालाम कुछ भी करो हमको कोई मतलब नहीं नाथाय एसे ड्रेस सेन्स होननायफोरखौबो एसे मोजाङै थाबानो जाबायलै भाई नङाबा मालाबा आरो भिडिअनि जायगायाव मायाबासो कन्टेन्ट जाना फैगोन मिथिबाय तो बस आंनिफ्राय बेखौनो बुंबाय तो नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो नोंथांमोना सेकेन्ड चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामहैथां तो जोंहा दायो अखा हानाय बायदि भिडिअआव फैफिनसिगोन तो नोंथांमोना स्टे टिउन